Hello everyone, welcome to back my channel. नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायनानै लाबोबाय। आं दिनै खोथिया फुग्राफोरनो बयलार एवगासिनो। बयलारजों जोगोनारजों एवगोन आरोना। ओमफ्राय आंबो दसे एवफैनोसै भाजाखौ एवखांनानै। नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबजासिम। ओमफ्राय बे जोगोनारखौबो होफागोन। ओमफ्राय आं फुनोसै नायलांदो लोगोफोर। bisa नै जोंहानि खोथिया फुग्राफोरा बिराद फुदों। बयलार जानायाव नांजो गेस फु मोजां फु आं फुनोसै लोगोफोर आं फुनायखौ नायबाय थादो दे। बरिया हादो ना ब्र अलप पे हादो ना हायो माथो sama miskin हायोलै गथ'फ्रा फुनो चलन हादना kaple hey Tunggu speed. Naruh balik. Kunci yang muter ya. Bener. Bisa lihat. Nangali tunggu. Nggak bisa lihat, Mbak. Bu. Hai. Pokoknya beli nana. Oh, ini mata ke sana. Adna ya, Kansa. Adna ya. Gua cepat pakai nak boleh leh, bro. Adna ya, leh jangan arah masuk dulu. Ini kita sebelah kena jual. Hah? Ngapain sambil ada leh? Ini nak budi. Jangan ada semua ada puang. Rồi em thấy đi nào được. Này lại, để xem đây. Hai. Sao đâu à? Kansa. Đâu ạ? Đi cho lại. Thế đi là, mặt đi. Nào lại, nào lại. Ui giời. Rồi, lên lại rồi. Ăn cái nào cũng đi. Ăn cái bông cái nào cũng hay. Đây là gì vậy? Ở đâu đây rồi? Deh pula. Ada bikin apa sih? Mana? Nah, jangan fang sebai kerja pura pura nih. Songker, kencing masalah. Nah, खागासिनो उगांजोब्बाय जोंहा जों खागासिनो गाबोनसो गायसिगोन आरो ओमफ्राय माइ गायनाय भिडिअखौ आं गाबोन लाबोसिगोन लोगोफोर रोंदो ना नैया रोंगौ नैया बिदि खाबाय खानानै एरै खाबाय एरै खामबाय एरै फुवारबाय एरै दोनबाय ए नंगौ खानो हादोंना खाग्राया बिथिं नै दै सारगासिनो गाबोनसो रुटारजों हालेवगोन आरोना ओमफ्राय हालेवनो रोंखाबाय खनसेबाव ओमफ्राय आरो गायखालि हालेवगोन आरोना
हेलो एवरीवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय ओमफ्राय जोंहा दिनै माइ गायनो नागिरदों आरोना दिनैनो गसा लानो नागिरदों ओमफ्राय दिनैनो जांख्राबो जागोन आरोना जोंहा ओमफ्राय माइ गायनायखौ एसे दिन्थिलांनो सानबाय लोगोफोर एसेबाबो दिन्थिलांगोन स' नायलांबाय थादो जोबजासिम लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं गसाखौ लाग्रोनि स' नायलांबाय थादो लोगोफोर आं नै गसाखौ लाग्रोनो नागिरदों दायो ओमफ्राय दाहाय फैगोन आरोना मानसिफोर जों गामियावहाय बदल थांलाय लायो नालाय आं बदल थांना लानाय दंमोन ओमफ्राय दायो फैगोन आरोना दसेनि गारसन जागोन ओमफ्राय आं गसाखौ लाग्रोनोसै गायग्रोनोसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय जोंहा न'आव जानो आन्था 2.5 बिगाल' गायो आरोना ओमफ्राय खावसेखौ माबायाव होदों आरोना आधि होदों ओमफ्राय जानो आन्था जोंहा गायो आरोना न' खाथिनिखौ स' नायलांबाय थादो लोगोफोर माइ गायनायनि भाजा बनायनो जोगोनार हादों आमाया माजों संगोन आमाय बयलार आरो मटर लकेल दाउ थिं माइ गायनायखौ देखायनो दां लोगोफोर बयलार नै बयलार मानै ओमफ्राय दायो लकेल दाउ बुथारबावगोन लकेल दाउ हमबाय हमाखै दाबो नै जोंहा बुथारग्राया फंबाया बिराद गुदुंलै दैया थिं आमाया खोथिया रोगागासिनो जोंहा दैयाना नै थिं रानगासिनो बेखिनिल' आरोना जोंहा दिनैनो गसा लादो आरो दिनैनो जांख्राखा जोंहा थिंबो नै दब्लायसे गायखांबाय जोंनिया 6टायावसो गायो आरोना 6टानिफ्राय 12टासिम गायो पुरा गाया जोंहानि माइ गायग्राफोरा 11 जन आरोना गायनो हादोंना हायाखै आयं गायदे जादो सोमहैगोन र' थिं नै आमाया खोथिया रानगासिनो जोंहा आंबो गायनोसै नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम हादो दे लोगोफोर नै जोंहा गायखांबाय आरोना माइखौ गायखांजोब्बाय हाल जांख्रा जाबाय दिनैहाय ओमफ्राय नै भाजा जागासिनो जोंहा न'आवनो होफैदों आरोना न' खाथि नालाय न'नि बारान्दायावनो होबाय भाजाफोरखौ नै जागासिनो माइ गायग्राफ्रा
ओमफ्राय लोगोफोर नै गायखांजोब्बाय जोंहा नै गासैखौबो गायखांनो हाजोब्बाय दिनै ओमफ्राय गायनो हानायनि मोजां मोनबाय दिनै ओमफ्राय जायफोरा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों प्लिज अननानै लाइक कमेन्ट ओमफ्राय जायफोरा गोदानै चेनेलाव नायदों प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो स' बाय बाय फ्रेन्ड्स थेंक इउ फर वाचिं